खुलुमबाय बड'लेण्ड साप्तिखौ बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ क्रिकेट वर्ल्ड कापआव भारतआ जेननायखौ सहायनो हायैनि गुवाहाटीनि सासे लाइमोना गावनि जिउखौ फोजोबना लादों। बिरुबारी ITIआव फरायनाय बिरुबारी ओनसोलनि प्रान्जल माजुमदार मुंनि सासे लाइमोना थांनाय मोनायाव गुजरातनि अहमदाबादआव थानाय नरेन्द्र मदि स्टेडियामाव खुंजानाय ICC मेन्स क्रिकेट वर्ल्ड काप 2023 नि फाइनालाव भारतआ अस्ट्रेलियानि आखाइयाव जेननायखौ सहायनो हायैयाव गावनि जिउखौ फोजोबना लायो। जायनो देरसिन ना बोननो हागोन एबा बोखांनो हागोन बिथाङानो 4 लाख रां मोननो हागोन। सेथि बान्थायाव 4 लाख, नैथि बान्थायाव 2 लाख आरो थामथि बान्थायाव 1 लाख रांखौ मोननो हागोन। ब्रैथिनिफ्राय साथामजिनो 10,000 खरि बान्था होनाय जागोन। उदालगुरि जिल्लानि फेरगाव हारसापारा उटमारियाव जागोन ना बोननाय बादायनाया। बिथांमोनहा बुंदों बे ना बोननाय बादायनायाव बाहागो लानोबा 2,500 रां जइन फिस होनांगोन। जाय बिथांमोना बादायलायनो गोसो 9101206830 जानबुं नाम्बाराव रोखा मिथिनो हागोन। फैगौ लकसभा बिसायख'थिनि सिगां BPFआ सानफा एफा गोहो गोरासिन जालांनो हमदों नामा? BPFआ दिनै गोगोम जयनिं हाबाफारि लायो। चिरां जिल्लानि बाथौ खेराइ रिजर्टआव BPFआ गोगोम जयनिं हाबाफारि लायो। BPFनि दिनैनि जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा लोब लोब फैनानै BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव BPF दोलोआव हाबफैयो। बे हाबाफारिया जागायनायनि सिगां बिक्रम दैमारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो दि BTCआ ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव दङ बेखौ बासायनो थाखाय सेंग्राफोरा लोब लोब ओंखारबोदों। हाग्रामा महिलारिजों जइन जागोन। बे जास्ट ट्रेलार आरो गोबां जइन जानायनि सम्भावना दङ। दिनै आं लामा दिन्थिना होदों। हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारखौ लाबोफिननांगोन आरो बयबो सापर्ट होगोन। जेसेबां रायजो दङ, जेसेबां संगठन दङ, हाग्रामा महिलारि सरकाराव फैफिननायखौ लुबैदों होनना। थांनाय 2019 मायथाइयाव 5 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बिजाथि गसंनाय रन्जय कुमार ब्रह्मनि खौरांगिरिनि सिगाङाव बिबुंथि। थाबैनो जोंनि थामथि राजखान्थि हान्जाया डिसेम्बरनि गेजेरावनो जोनोम जानो थांगासिनो दङ। फैबाय थानाय समाव BJPआ जुदि सरकाराव फैफिनोब्ला BTCनि थाखाय बिराद गोब्राब समस्या जागोन। BTCखौ प्रटेक्शन होनो थाखायसो आं थामथि राजखान्थि हान्जाखौ लाबोदों। फैबाय थानाय समाव 5 नं क'क्राझार लकसभायाव जोंनि राजखान्थि हान्जानिफ्राय देरहागोना रोखा। UPPL BPF बिसोर मोननैया मिलायनो हायैनि जाहोनाव बर' हारिया दिनै जोबस्रांनायनि लामायाव 2024 मायथाइयाव आं देरहागोनखौ रोखा नुहुरखादों होनना। क्रिकेट वर्ल्ड कापनि ट्रफिखौ अपमान खालामदों अस्ट्रेलियानि सासे अहंकार गेलेगिरिया। मैया ICC क्रिकेट वर्ल्ड काप 2023 आव अस्ट्रेलियाया भारतखौ फेजेननानै चेम्पियन जानो हानायनि उनाव दिनै ससियेल मिडियायाव गांसे सावगारिया गोबां गोसारगासिनो। ससियेल मिडियायाव नुनाय सावगारिनि बादिब्ला मिचेल मार्श मुंनि सासे अस्ट्रेलियानि गेलेगिरिया क्रिकेट वर्ल्ड काप ट्रफियाव आथिं दिखांदों। थारैनो बियो क्रिकेट वर्ल्ड कापखौ गेदेर अपमान एबा लाजि फोनांनाय जादों होनना ससियेल मिडियायाव गोबां सावरायजागासिनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।